खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै आङो नै लोगोनाव आलासि जानो थांनायदो दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो सथुदो बिदिब्ला आङो खालामसै आरो लोगोनाव थांसै आङो नैया गारिया बोथोरा दिनै अखा बोथोर नैया थान्दा थान्दा अखा थाइफ्रिदो बिराद मोजां जागोन हारसिंसो थांगोन आङो लोगोफोरनिया आङो थांगासिनो दङ स्कुटि लानानै गारि सालायबा मबाइल बारा हमनो रोङा आङो आङो थांसै लोगोफोर हारसिंसो ओमफ्राय आं थांबाय थानोसै मोनहैबाथाय भिडिअ लासिगोन दा गारि सालायनाया भिडिअ लाबाय थानाया समबा बोथोरा नै अखा हादो मबाइलखौ पकेट सिङाव सोना लानांसिगोन जि मोजां जादोंना बोथोरा अखाया गोसासो हासिगोन दा आं थांबाय थानोसै नोंथांमोन नायलांबाय थादो नै फिथाइया मा फिथाइ सोरबा मिथिगोन नामा बिगुरबो थाया इदिनो जाजाखायो नै लोगोफोर खोन्था सोरबा सिनायोबा आं सिनाया खिन्थु मा होनबा जाना नायनोसै ना गोथाव नंगौ ना नङा गोथाव माइनु गोथाव नंगौ ना नङा बे फिथाइखौ नों जादोंना जायाखै माइनु जायाखै जाना नायनाय नोंबो जानाय जाखांबाय आं दहयो बोरैबा दैसब आपेलबो नङा आपेलबो नङा मा फिथाइयो सिनायफेरखाया आङो थाइजौआ नोंना सोरबा सिनायोबा खोन्थाहरनाय लोगोफोर इ फिथाइनि नामा मा नाम बिगुरबो गैया डाइरेक्टैनो जाजाखानाय मा मारलै मा जाम अ बगा जाम हा होमबानि इसेबां गोदो थायबाय आरो अ इमान गोदोर ना जामखौ मिथिगौ इनिफ्राय फिसा फिसा थायो इदि आं गोसोआवनो फैखायाखैमोनलै बगा जामनो गुफुर जामनो गोदै दै सब जाबाय नै लोगोफोर आङो लोगो लानियाव मोनफैबाय ओमफ्राय अखा हानानै आं लामायाव भिडिअ लाबोनो हायासै आरो हारसिं गारि सालायबा भिडिअ लानो हायाना गोलैनो गियो आं गोलै जानो ओमफ्राय एक्सिडेन्ट जाजानो गियो दा आङो लोगो लानाव मोनफैनानै दोङो नैया ओमफ्राय नै माइनुआ गेलेगासिनो मा खबर माइनु फाय मानो खारबाय दोङो नोङो फाय आंखौ लाजिदो आरो अखाबो हाना होलायबाय नै बेरायनो थांनो नागिरदोंमोन जोङो ओमफ्राय जोङो दिनै कक'लेण्डआव बेरायनो थांनायदो कक'लेण्डआ माबायदि नोंथांमोना नायलांबाय थादो सा है मा साहा फुदुंलायो दानिसो ओंखाम जाना फैनायखौनो ओंखाम जाबा लोङाथ' आरो हे हारसिं गाबख्रावसोबाय साहा फुदुंगासिनो बिथाङा नै आंनो
गोलावथार जाना थाबाय न' एबार बांसिन गोलाव जाबाय सिननोसै आं दा हाय सिना आं गोलावसो लानायदो आंना गैला लेथ्रा जालांजोब्बाय टेकनिकनि जालांजोब्बाय खानायानो लाजिलायो आरो लाजिलायदियासो आंबो खालामग्रा खालामनांसिगोनलै ओइ नोंमारगो बरिया जादोंथ' दाखालिनिया माला खालामनांगो थास' आथिं दं अमा बेदर जानाया नै आंखौ देखायनाङाब्रा नै खांख्राइदो जागोन बा खांख्राइखौ बाथोन आङो भिडिअखौनो इमान दिन जाबाय होयिया होबाय थानांसिगोन एबार ना मायनु मायनुआ लाजिदो हे लाजिदो इनो लाजिना खारसोदो थिनिफ्राय थि नों फुंनिबो ओंखाम जाखायाखै आरो जानांगौ मा मानसिफोरा मा होनदो मा मानसिफोरा आं जाखाया खेबसेल' जाखायो आं बिदिनो र' इदिया मा जायाबाथाय नोङा नों मा होननायदोंमोन मायबा होननायदोंमोन मायनु नोंनो ओंखाम मानसिफोरा मा होननाय हारसिंनो मबाइलाव दे मोखां खिथिलाय आरो इयो दा देलायना खिथिगोन ना देलायाबा खोन्थाया नामा खाव मायनु खाव मायनु ओंखाम जानो मा बुस्थुलै मिथियोना मिथिया मिथिफेरा आं मिथियामोन मैयासो मिथिदो मायबा र' मायबामोन र' सोरबा मिथिगोन नामा लोगोफोरानो सोरबा सिनायोबा मा फिथाइलो बिगुर दंना गैया इनिया बिगुरबो गैखाया इदिनो थायखायो आरो हे आं मिथियालै मा बुस्थुबा मा बुस्थु नोंबो मिथिया बुस्थु दे आं मिथियामोन मिथिबाय बवानिफ्राय मोननायखौलाय जाना नायलाय बवानिफ्राय मोननाय बवानिफ्राय मोनना लाङो थाइजौआ दा जानांगौ जोंनिया इखो लेसुआ गोदै ना न'आव जानो रानना दोनजोबदों मालाय बिमाया दा जमा जागोन दे जोंनिया न' दा नै साहा लोंनोसै लोंदो होमबा साया माबा अखा हानायखाय बुगादो खोमा माबा बगा जामसोनो बगा जाम माने गुफुर जामलै बेलेग जाथोनि जाम गोसोम जाम नङा लै नुजाया साहा लोंनोसै नै गाइखेरनि साहा पियर साहा गबसा मायनु आथिं ओंखाम जागासिनो नैया गाज्रिसोबाय मायनुआ खाव मायनु खाव शरम नहीं आती सियार का बच्चा अमा फिसा साल द्रे सबाई ना गथ'आ लाजिना दे वीडियो नहीं करता हूँ मैं ले बेरा हाँ साहाखौबो खनसे लोंना खिथिसै मानसिफोरा माथो जाना लोंना खिथिसै गबसा साहा धुनिया गोथाव जादों जा नैखौनो जा एसेबां मानि होमबा ना खाव ओमफ्राय आं दा मबाइलखौ एसे चार्ज होग्रोना लानोसै दा आरो बेरायनो थांनायाव नांगोन ना जोंनो भिडिअ बानायनो नाया हरदाव होनसै आं
सार्जानो खमथार मा बेसे दं 37 सार्जा दसे सार्ज जाथ्रा आमारसो नों फैना थागोन पिक्चारा दसे टाइम आरोना दसे टाइम मोसायो दसे टाइम फार्स्टआवनो ओरैनो उनावसो फार्स्टआवनो हाबबाथाय सानाय मोना उनावसो ओरैनो बाहाय गुदुं गुदुं मोनगोन र' ओमफ्रायलाय एख' नङा साया दे एख' मोना गन्थं सुनो नागिरदों जोङो नै नानिनि माइनुआ मिनिबाय दोङो माइनुनिखौबो खोमाखौ सुगोन दे न' खना गानाखै नोङो सुखायाखै साया साया हाबना थाखायोना सनाया इयाव दे माइनु हाय गाइस हम लोग ईयर पियर्सिंग करने वाला है दे ना इट्स फाइट नेल फाइट साया दे साया बेसे गोजौआव बानायगोन नोङो बाहाय गोजौआव न' सा गाबनाङा साया बेखिनियाव खालामनांगौ दानिया बेसेबांसो बानाय नायफैनाय मासेबाङाव गावनांगौ खालामदो ओमफ्राय नों खाथियाव बानायदोब्रा सिबिग्रायो इथिंद्राद्रायदो खोमा नैखिनियावसो जानांगौ एसे नैखिनियावलाय आं होनानि सिगांनिदो खमानल'सो जानो हादों न' गोजौआवल'सो जानांगौ नै गाबनाङा फार्स्टआव बिदि जायो आंबो बिदि जासिगोन सुफुङा हर फैसा होना गालां सुफुंनाङा थां हमदा आंनियाव हमदा लाब्राबनाङा लाबोनाङा सायानोखा दे गाबना लाखायो जों माबा सुदो दे गाबनानै गालाखा सायानो साया थांग्रासो बिदि जासिगोनमोन ओमफ्राय साहा हाबबायबो खनायाव गानना थाखाबाय मालाय टेनसनानो गैला दे कायसानसो लानो बाला दे दे सायालाय नोंनि अयदि आराम दलदल' सायाना फाय सिदा जा मावना होनाङा आला सुसन कापे आला नोंगां मिनिनानैनो सुनो नालाय नोंलाय 그거도 만수장미들이 사야 파길래 사야 그러면 나 오늘 없으면 아마 네 빠따면 아무 안 가요 말아 혼나야 나 간나 딱 해요 아무튼 미로가 있어봤잖아 내 파야 사야 어이 많은 감사나 기시그러 게 그만이다 네 네 신은 그럼 말파스 빅시라이 마마는 내 친구가 아시지 안 봐, 아시지 바네들 나 마마 비디오 바네래 네 내가 비디오 하는 바에 이런 거 아이나 그다음에 기사니 아이나 그 너가 나 기지 봐
नैथिंजाय ला जाम्बि नैथिंजाय खोमा खोला मोजां ला दै माइ नु बाय कलाव होनाय हारियावनो हाबखागोन संनि नैनि सानिया दाहाय हाबखायो नांद्रायनाय नङा हारियाव नांबाथाय माबायो खोमा सों हे आंनाबो नांदो बे आरो फिसासो खामानिया बेसेबां होनबा ना जादो दे मा जागोन एख' नङा आंहाबो गिबाय इदि जादो सायालाय हाबनो थाखायो आरामनो गुदुंनो नङा सानायखौथ' बाद दोन र' दै बाल आं इथिथानि साया दे गिनाङा एसे आराम बानायो आङो एसे आराम बानायबाबो खासे नों बाला हाला आरामनो इथि माबा जादों आरो नोंना न' सायालै मब्लाबो पात्ताखौनो मोना गावबाय एलाय बरिया जाबाय सानाय र' ओइ नै फै नांलांनि ओइ माजो सुंगोन इदिनो गावो बिजिदो गावा ओइलाय सनाया हाबखायो हाबना थाखाबाय होमबानिया एक्सट्रा सोआ मा सुला दै दलद थानाया नामा नोङो इखौनो दसेल'खौनो साला दे खोमा सुफुंग्रा बिसो मानोबा खोमा सुफुंबावगोन र' इखौ एंगार नों आखाइखौ एंगारलाय हमथा इदि उन्दुलांनानै था गावथ'आ दे नों जाबाय होनबा गाव आं जाबाय होनगोन दे नै र' ओरै सिथा जानाय बाहाय ओरै इथि सोहरनांगोन इखो गावथ'आ र' गन्थंनिया बाहाय माबा जायो खस्थ'थार सोग्रोना लाबा जाया सोहरनांगौ जायो गन्थंआव सोग्रोबा इखौ सोग्रोबा सनाखौ उनाव सोहरनाया इमालाय हाबना थाखायो र' खेंख्रा जादों नों मानसिया आरो जानो मानसिया मोजां दलद थालाय सिदा ओइ मा नों हमलै इखो फारसे र' नै खानायावसो हमथाबना लांनां मानसिया मानो हाबजायाखैलै गन्थंआनो हाबजायाखै बाल ओंखारलाय लाङो र' मा खालामनो नागिरदों सोग्रोनांगौ इखौ जाबायलै इयो फाग्लिसो जाबाय खोमा दलथा हमगोन आं इखौ ओइनो हमबा खस्थ' जायो डिस्टार्ब जायो नों दलद थालाय दलदल' था दसेखौनो नों खयज' खालामनो हाला हो सारबा र' जाथ'वाखै खामथ'आ र' जाथ'वाखै हानसै दे र' दे जाबाय दे जाबाय जाबाय साखाबाय सन जादों मा नाख्रांखायो बाला इखो जागोन सानखादोंमोन आं गैला दे साखाबाय साखाबाय गैला आइनायालाय गैला दे जाबाय जाबाय गैला सान हाबाय न'आ गोजौआव जि मोजां
थाखाबाय दे थाखो बरिया बे एसे सासिनदो सायो बाहाय न हारायाव नांदो एसे हाराना नैनिया बाहाय प्लं हाबो थाव फोनना ला बाहाय जानो फोननालाय माबा थाव नालेंखर ना थाव गाबजागोन नालेंखर थाव दङ जोंहा ओंखाम जानोसै जानानै बेरायनो थांनोसै ब्लड कक'नाट फार्मबो नङा दे न ओरैनो माबायदि थारमाने जागाया बिफांल'सो न नालेंखर बिफां ओंखामा बारा जागोन बायलांबाव गारनाय जायै बायदि बेखिनिखौ लां ना बिदि मुरि घन्टा और ये भिंडी भाजा ये दाउ बेदर भाजा ये डिमा फ्राय आमलेट बोथिया नाया नासो आजावबा मोनसिगोन दा एबार बोथिया ना मोनबाथाय लाबसिगोन दे आङो लांगोन दे आं दे माबा मोनसे बुस्थु लाना फैनायखौ दोनहरनो ओंखामखौ ओंखामा बारा जानायनि बाहाय दोननि जाहाथे गारनाय थाङि बायदि जों दा जानोसै जानानै कक'लेण्ड बेरायनो थांनि सोरा सुवानो दा थाइजौ जानांगो गोखै जानांगो गोखै जानायनि दिनखाय सुथ'आनो इयो जागाखौ होनदो कालाकुसि मोनबाथाय सोंना थांनो होदो होनदो ओमफ्राय बियो आलासि फैबाथाय फैनो सोलाबाबो जानो हानाय होनदोंलै होमबा जोङो नेटआव नायनानै मेपाव नायना थांनो हागोन होननानै नेटआव थिखांदोबासो नायनि र' थिखांदोंना थिखायाखै सिनायोसो सानदों आंबो सिनायनो आं पात्ता गैया बासा र' दै माबानि ओरैनो टेमाखौ लानो नामा टेमाव जाबाय आंखौल' नुगोन दाउदै जानाङा नोङो हे नादिनि जाया जानाङा दे आरो आं इमान दाउदैनि माबा गैखाया जानाङा नों दोन जाया आं नांगौबा आरो बेदरबोसो बावदिनि एख' नाङा जादो जा बेदरखौ जाया एख' नङा दे दिनैनिफ्राय जानाङा आं दिनैनिफ्राय बाराबो जाखाया ओरैबाबो जाले एख' नङा जादो दे नङा माने गोखैल'सो जानाङा दे इमान जानोबो माबा लुगैखाया दे बेदर जाबा मा जायो बे दुबगां जानाया बिसो जायो हाँ वीडियो करो हमको मेरा है जाबाय नां फानलु संख्रि जानि फानलु संख्रि जानि होनांगौ जा आं लाबोआसैलै नैबे मानि आसार जानि दे बाहाय सामुस दङ ना इयाव हा जों ओंखाम जाबाय ओंखाम जानायखौ खिथिबाय थाथ'ला जोङो आयौ